आङो गाननि डाइलग सान्थ्रि गाहाय जानानै गाननि डाइलग होनाय जादों। बेनो जाबाय बिदा फंबाय सानैनि दावराव आरो माने बिदा फंबायनि जात्रा गाननि नाटक। बे नाटकनि नामानो जादों न'खर संसारनि डाइलग आरोखि। बिदाया बुंदों, जोबोद समायना बे आंनि सना रायजोआव मा जानो मा लोंनो जेनिबो आंखाल गैया, नाथाय नायल' जाल' बिदा फंबाय सानैल'। आइ आफाया थैनोसै समाव बुंलांदोंमोन, बिदा फंबाय नांलाय खमलाय बुलाय सोलाय जानो मोननाय नङा होननानै। नाथाय आइ आफा थैनानै थांबाय। आइ आफा बुंलांदों मालाय मा जानो, नाथाय नायल' जाल' बिदा फंबाय सानैल' रायजो जादों। नाथाय आंनि असे हिनजावखौ आं बुथारनानै लाबाय। दा बेखायनो सानबाय आं बेवाइफोरनि महरा मानो एसे समायना। दा बेखायनो खायदा कौसल खालामनानै फंबायखौ बाजाराव थोनहरनांगौ जाबाय। आं फंबायखौ बाजाराव थोनहरनानै बेवाइफोरनाव दै गांदों होननानै दै बिहरफ्लानांगौ जाबाय। आं जेब्ला बेवाइया दै होयो, होमब्ला बेवाइखौ खावलाय खुदुमनो नागिरनांगौ जाबाय आं। अ जोबोद मोजां। नायल' जाल' बिदा फंबाय मालाय मा जानो, बिदा फंबायजों जेबो सोमोन्दो गैया, जेबो सोमोन्दो गैया। बेबायदि होननानै बिदाया ओंखारलाङासै। आरो दाना फंबाया बुंबाय, आदा, आदा, नोंनि गोसोआ मानो इसेबां अन्थाइ बिखा आदा? नायल' जाल' बिदा फंबाय सानैल'। आइ आफा थैनोसै समाव बाथौआव समाय खेरा लाहोदोंमोन, बिदा फंबाय नांलाय खमलाय बुलायनो मोननाय नङा होननानै। नाथाय आदा, नों दिनै एसेबां आइ आफा बुंलांनाय समायखौ बावनानै नों दिनै बाजैखौ बुथारनानै लाबाय आरो आंखौ बाजाराव थोनहरो। बाजाराव आं जेब्ला थाङो, होमब्ला बेवाइनाव दै बिहरो। जेब्ला बेवाइया दै होयो, होमबा बेवाइखौ खावलाय खुदुम नागिरो। आदा, आदा, नोंनि आखला मा बेयो आदा? आदा, नों जोबोद गोरोन्थि मावबाय आदा। नायल' जाल' बिदा फंबाय सानैयाव नों दिनै बेबादि साननाया जोबोद इनाय आदा। नाथाय आदा खोनासं, नों बेबादि सानोब्ला बिदा फंबाय जेबो सोमोन्दो गैया आदा, जेबो सोमोन्दो गैया। नांगौबा नों जिउ जोबगोन, नांगौबा आं जिउ जोबगोन, थेवबो बिदा फंबाय जेबो सोमोन्दो गैया आदा। ओरै होननानै फंबाया रागा जोंनानै ओंखारलाङासै। एसेयाव बान्दा हाबदों जासुला। जाबाय जाबाय, बे न'खर संसाराखि मोजां जाबावगोन नालै? बेयो बे न'खर संसारा सेस खासै। थाखा केजि खेने 10 फैसाबो थानाय नंला। जथ' गाज्रि बिदायानो साला गावनि हिनजावखौ बुथारना लाबाय। दा फंबायखौ खालामो खरस लायनो थोननानै बेवाइनाव दै बिहरफ्लायो। जेला बेवाइया दै होयो, होमबा खावलाय खुदुम नागिरो। बेखि मानसिनि आखल नालै? जाबाय एबार हयले बिदा फंबाय सानैजों हय बिदा सियायगोन, नङाबा फंबायानो सियायखागोन। जाखागोन, फुरा जाखागोन। बिदाया बुंदों जिउआ जेब्ला जोबथा, थेवबो फंबायखौ बुथारनानै बेवाइखौ लानो। आरो फंबाया बुंदों सैया सुखुआ, आंनि हिनजावखौ बेबादि खालामबा बिदा फंबाय जेबो सोमोन्दो गैया होनदों। बे न'खर संसारा खि मोजां जाबावगोन नालाय? बे न'खर संसारा सेस खासै, अर जोंखाबाय। अह मालाया जेखि जाया, आं बेफोरखौ जेबो मिथियालै सयथिबो। आं दिनैसिम हिनजावानो गैया। आं मा आंनिखौ साननो ना मालायनिखौ साननो? मियाबो दिखारानो फासि नांनानै थैनो थांबाय आङो। दुरुङा गुसुं लांदों, दालियाव खाबा गोदनाव थोआ, गोदनाव खाबा दालियाव थोआ जाबाय। होमब्लाबो आङो दालाय फिसा नागिरनानै गोदनाव खानानै दालायाव खाना बारजुम नागिरबाय। एसे समाव सासे दंफां दानग्रा आंखौ लोगो मोनबाय। बियो आंखौ सोंबाय, नों मा खालामनो नागिरदों बान्दा होननानै। आंखौ दा सों, नों हिनजाव मोनदोंबा आं हिनजाव मोनाखै, आं दिनै थैनो फैदों, आंखौ जेबो दा बुं, ओरै होननानै बुंबाय। तखननाखि दंफां दानग्राया बुंबाय, हाब आदा, नोङो थैनो फैबाय, हारखेलखौलाय मानोथो लाबोखो होनबाय। आं जिबौ गियोलै होनबाय आङो। हाब आदा, नों थैनो फैखाबाय, जिबौखौलाय मानो गिबावनांगौ जाखो होननानै बुंबाय। होमबाबोलाय जिबौआ दस्रा होननानै बुंबाय आरोखि। तखननाखि बुंबावबाय बियो, नों देग्लाय दाथैसै आदा, खालमासिफोर मोनाब्ला थैदो होनबाय। नंखायबो नङालै, आं थैनोबो बाखादों नंबाय आरोखि होनबाय आरोखि। बियो थैनो बाखादों मानसिया। एसे समाव बे डाइलग होनानै बान्दाया थांबाय। आरो दाना बेवाइया फैबाय, हाबाब। माबायदि न'खराव आं रायजो जाफैनांगौ जाफैखो, माबायदि न'खरखौ मोनफैखो आंलाय? नायल' जाल' बिदा फंबाय सानैल' एसे गिदिर रायजोमोन, बिमा बिफा थैना थांबाय, नाथाय बेवाइफोरनि आखला मानो एसे गाज्रि? आबौखौबो बुथारना लाबाय, आरो दा सैया सुखुआ आंनि फिसाइखौ बाजाराव खरस लायनो थिनहरनानै जेब्ला आंनि फिसाइया थाङो होमब्ला आंनाव दै बिहरफ्लायो, होमब्ला दै बिहरनायाव हैयोब्ला आंखौ खावलाय खुदुमनो नागिरो। बेवाइफोर, नोंसिनि आखला बेनो नामा? नङा नङा, आंखौ सोर मोजां होननो? मुलुगनि मानसिया गाज्रि होनगोन आंखौ बेवाइजों बेबायदि गोसोथोजानांगौब्ला। नङा, आंनि जिउखौ आं बेबायदि आखलब्ला आं फोजोबना लानायानो साबसिन जागोन। ओरैबायदि होननानै बेयो माने गाबै गाबै राजकुमारा फंबायनि हिनजावा थांबाय। आरो एसेयावनो बान्दि हाबबाय, हाबाब, माबायदि न'खराव रायजो जानांगौ, माबायदि जाखो? रायजो जानो फैनाया हनै बेवाइजोंसो गोसोथोजाबाय, बेफोरखि मोजां जाबावगोन? बियो जाखासिगोन, बिदा फंबाय गिलु बालु दावराव जासिगोन। बिदाया बुंदों जेरैबाबो फंबायखौ बुथारनानै बेवाइखौ लानो, फंबाया बुंदों सैया सुखुवा आदा, बेबादि खालामबा बिदा फंबाय सोमोन्दो गैया होनदों। जाखाबाय बिसोरो, जाखाबाय, जाखाथारसिगोन। मालाया जेखि जाहाय, आं बेफोरखौ जेबो मोनथिला, आंहा आंनि मावनांगौ हाबाखौ आंहा मावहैनांगौ जाबाय होननानै बेहा थांबाय। आरो बान्दिया एसेयाव सासे दुखुथिया बुरै हाबबाय, माने फिसाया गैला, सासेल' फिसाला दं, फिसालानि नामा बिजय कुमार। दाना बुरिया गाबै गाबै बुंबाय, हाबाब, जानो गैया निखावरि, न' बां गैया, बोरायाबो आन्दालनाव पुलिसजों गावथारजाबाय, नायल' जाल' बिजय फिसा सासेल' दं, आं मा होननानै बिहामजो मोनबावनो? जानो लोंनो दंनायमोनब्ला बिहामजो लायसिगौमोन आङो, जानो गैया निखावरि, माब्रै लायनो? हाबाब, थैनोसै समाव बिहामजोनि आखाइनि ओंखाम मोनजालांबा आं जोबोद मोजां मोनगौमोन। अह' फिसाला दाहालागै ओंखाम जानो फैसिगौ बियो, आं दिनै खायदा खालामनांगौ जाबाय, ओंखामखौ सङालासै दोखौल' खोबना दोननांगौ जाबाय। आं जेला दोखौ खोबना दोननानै फिसा बिजया ओंखामखौ बिफैयो, होमब्ला बुंनांगौ जाबाय आं फिसा बिजयखौ, नोमा बुरै मानसि लोमजादों, नों खुरनानै जादो फिसा होनना बुंनांगौ जाबाय आं। होमब्ला आंनि फिसा बिजया ओंखामखौ खुरनानै जागोन। जेला ओंखामा गैया जागोन, थौ बोरलाबना नायोबा, दो बोरलाबना नायोबा, होमब्ला आंनाव सोंगोन, आइयै, ओंखामखौ सङालासे मानो थगायखो होनना बुङोब्ला, हाबाब फिसा बिजय कुमार, नोमाया बुरिबाय थैनोसै, बेसे संनाय जाबावनो नोंलाय? गोसोथोनाय दङबा लायनानै लाफैदो होननानै बुंनांगौ जाबाय। आं नायनोसै, हौनै फैगौ फिसा बिजया, दानिया न'आव थांनानै सिरि थाहैनांगौ जाबाय होननानै बुरैया थाङासै। आरो एसेयावनो फिसाला बिजय कुमारा फैयासै, हाबाब, ओंखाम उखैबाय, दै गांबाय, थांनांगौ जाबाय आं न'आव, आइया दाहालागै ओंखामखौ संनानै दोनबाय बियो, ओरै होननानै फैबाय आरोखि। तखन नाखि बिमाखौ गाबज्रि फैबाय, आयै आयै, आं ओंखाम उखैनो हालिया आयै, आंनो ओंखाम संग्रोदो, खुरनानै होदो आयै, आं ओंखाम उखैनो हालिया, ओरै होननानै बुंबाय। तखन नाखि बिमाया बुंबाय, हाबाब फिसा बिजय कुमार, नोमाया लोमजादों, नों खुरनानै जादो फिसा, ओरै होननानै बुंबाय। तखन नाखि बिजय फिसालाया बुंबाय, आयै नंगौ, नों बुरैबाय, नोंनि संनाय खावनायखौ बेसे जाबाय थाबावनो आंलाय, ओरै होननानै बुंबाय। जानो लोंनो दंनायमोनब्ला बिहामजो लायना होफैसिगौमोन आं, ओरै होननानै जेला ओंखामखौ खुरनानै जानो नागिरो, ओंखामा गैया। तखन नाखि बिमानाव सोंफिनबाय, आयै आयै, नों ओंखामखौ सङालासे मानो थगायखो होननानै। होमब्ला बुंबाय बिमाया, खोनासं फिसा बिजय कुमार, नोमाया बुरैबाय थैनोसै, बेसे नोमानि संनाय जाबावनो? नोंहा मोजां बिहामजो मोननाय दंब्ला लायनानै लाफैदो होननानै बुङासै। आरो हा तखन नाखि फिसाला बुङासै, आयै, होमब्ला नों बेफोरबादिसो फाव फान्दायदों आयै, ओंखामजोंसो नोङो आंखौ बुंनो बाथ्रा मोनदों आयै। नंगौ आयै, नों बुंनाय बाथ्रा नंगौ, आं नाथाय सना रायजो अजित राजानि फिसाजोखौ गोसोथोनाया बोसोरथाम जाबाय। अजित राजाया बुंदों, आंनि फिसाजोखौ गोसोथोनानै लाङाब्ला बेखौ नायगार नायगार थिखोना साजा होगोन होननानै आसानि बिमाया बुंदों। अह। बिफाया बुंदों। दा बेखायनो सानबाय आं दिनैनो दानो थांनांगौ जाबाय आं सना रायजो अजित राजानाव थांनानै बिनि फिसाजो आसाखौ आंनो हरदो, आं हाबा खालामहैनोसै ओरै होननानै बिनांगौ जाबाय आं। एसेयावनो मा खालामासै बियो बेदिं पत्र हरनानै थाङासै सना रायजो अजित राजानि रायजोआव फिसाजोखौ बिनो। हजों अजित राजा रानिया राजसिंहासनाव जिरायनानै बुंलायगासिनो दं, खोनासं रानि, नायल' जाल' फिसा आसा सासे दं, खोनानो मोन्दों बिजय कुमारजों गोसोथोयो होननानै, नाथाय बिजय कुमारा लांफैयाब्ला बेखौ थिखना साजा होगोन होननानै रानि राजा रायलायगासिनो दं। तखन नाखि रानिया बुंदों, नंगौ स्वामि थिग थिग, खोनानो मोन्दों निखावरिसोनो बिजय कुमारा, गारि ड्राइभार सालायनानैसो जायोनो, नाथाय गैयामालाय मा जानो, गैयाबाबो खाफालनि लिरनाय जाथोंसै, जुदि लाङोब्ला हाबा खालामहैयोब्ला आथि नंगलाव मा हरनांगौ हरनाङा हरनोसै ओरै होननानै बुङासै आरोखि। एसे समावनो बिजय कुमार सेंग्राया सहैयासै। आफा आयै नाजावदो आंनि खुलुमनायखौ होननानै आसा बिमा बिफाखौ खुलुमहैयासै। तखन नाखि बिजय कुमारा बुङासै, आफा आयै आसाजों गोसोथोलायनाया दिनैजों बोसोरथाम जाबाय, बेखायनो आसाखौ लांनो फैदों आं, हरदो। आसाखौ लांनानै आइजों लोगोसे दोनहैनानै आंनि गारि ड्राइभार लोगोफ्रा बुंदों हाबा खालामोबा रां मदद हरगोन होननानै, आं बेखौ लोगोफोरनाव रांखौ मोनोब्ला हाथासुनिखौ थाबैनो लागोन आफा आयै होननानै बुङासै। तखन नाखि राजाया बुङासै, जागोन, गैयै निखावरि ड्राइभार बिजय कुमार मालाय मा जानो, थां लानानै थां आंनि फिसा आसाखौ हाबा खालामनानै फै, मा हरनांगौ हरनाङा आं दंसै ओरै होननानै बुङासै। तखन नाखि बियो आसाखौ बिमा बिफानिफ्राय खुलुमनानै आसायाबो बिमा बिफानिफ्राय गाबै होनै लानानै आसाखौ लानानै थाङासै, गावसिनि रायजोआव दोनहैयासै। बेनिफ्राय गाबोन अखा नायब्लानो बियो लोगोफोरनाव रां बिनो होननानै थांनो आगान सुरासै। रायजोफोर, सुंद' डाइलगै आङो फोजोबथ'नाय जादों। डाइलगा जोबनो गैया, बेनो जादों न'खर संसारनि डाइलग। दा बेखायनो दा गान गानांगौ बोथोर गैयैखाय दैज्लां बोथोर फैनायखाय आङो बेबायदिनो डाइलग होनानै माखासे इउटुबाव हगारदों। दा बेफोरखौ नोंथांमोना गोरोन्थि मोनदोंब्ला निमाहा, आरो मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना शेयार खालाम, साबस्क्राइब खालामना हो, लाइक थुना हो। गोजोन्थों, गोजोन्थों।